खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइया फोसावजाखांनायनि उनावनो बे खेबाव बिटिसि ओनसोलाव हाखौ लानानै गोबां बर' सुबुंफोरनि गेजेराव गुलाय-गुजाया सोमजिदों। बिटिसि सोरखारा सोरखार गैयै समाव बिसायख'थिनि सिगां बिपिएफ दोलोआ ट्राइबेलफोरनि हाखौ रैखाथि होनायनि खोथा होदोंमोन, नाथाय बेनि उल्थायै दायो बिपिएफ दोलोआ खुंथायाव फैफिननायनि उनाव ट्राइबेलफोरनि गासै 250 बिघा हाखौ सेनानै लाफिननो नागिरदों होननानै मोनगु गामिनि रायजो राजाफ्रा अजददों। बे अजद होनाय गामिफोरनि मुंफोरानो जादों फारियै पर्बतजरानि मावरिजरा, फारहाति, सुकनजरा, फुराना पानबारि, दुलदुलि बरसरा, फायकानदरा, कालबान्दारि, फरहान्थि। बेनि अनगायैबो रायजो राजाफ्रा अजद होबावदों दि बासबारियाव जालांनाय आदानि कम्पानिखौ सोरखार गैयै समाव आथिखालनि बिटिसि इएम मुनमुन ब्रह्मआ होबथानानै बन्द खालामनो हादोंब्ला दा गावनि सोरखार थानाय समाव जोंनि हाखौ रैखाथि होनांगौ होननानै मैयानि सानाव जयै रायजो राजाफ्रा ओंखारनानै दाबि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। आसाम पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों डिम'आव आलफा केडारनि सासे सोद्रोमाखौ हमनो हादों। फुंनि सोरांसि समाव डिम'आव सासे सुबुंनि नखराव थानाय खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो अपारेसन खालामनानै बिरेन सेथिया उर्फे रन्टु मुंनि सासे सोद्रोमाखौ खादों आरो बिनिफ्राय गासै गं 7था ग्रेनेड, गंसे पिस्तल आरो नोगोद 13,000 रांखौबो बोखांनो हादों। आसाम पुलिसआ बेखौ हमनानै लाबोनायजों लोगोसे दायो सोंनाय फिननाय खालामनो थाखाय गावसोरनि आवथायाव लानानै थाङो। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया 15थि गिबि मन्थ्रि महरै मासि एंगारबाय। मैया लकभवनाव हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यखौ लोगो हमहैनानै गावनि बिबान एंगारनाय लाइजामखौ गथायो। हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ बिथांनि मासि एंगारनायनि लाइजामखौ गनायनानै लायो आरो जेब्लासिम आसामाव गोदान सोरखार दानाय जाया अब्लासिम बानस गिबि मन्थ्रि महरै बिबान लानो थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायो। फोसावनाय बादिब्ला फैगौ 11 मेनि उनाव जागोन गोदान सोरखार दानायनि समायखिराया। जाब्रबथायजों जिउ खहा जानाय सानै बर' सुबुंनि जिउ गैयै देहाखौ बोखांनो हाबाय। मिथिनो हानाय बादिब्ला बे सानै सुबुङा थांनाय मंगलबारनि मोनाबिलिनि समाव कक्राझार जिल्लानि रामफलबिल राजा लामानि सिगां बोरमाबुरि दालांनि रुगुङाव हरखाब स्कुटि गारिजों जाब्रबथाय जानानै जिउ खहा जादोंमोन। नाथाय खोमसि साग्लोबनायनि जाहोनाव बिसोरनि गोथै देहाखौ नुनो मोननाय जायाखैमोन, नाथाय मैया बेलासिनि समाव बिसोरनि गोथैखौ नुसननायनि उनाव बोखांनो हायो। बे लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय सानै बर' सुबुंखौ 2 नं नाराबारिनि गोमसार नार्जारि 22 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेखौ अशक नार्जारि 35 बोसोर बैसोनि होननानै सिनायथि होदों। जोङो जेबादि लुबैदोंमोन बिटिसिनि गासिबो जाथि जनगोष्ठीनिफ्राय बे हिसाबै बिटिसिनि गासिबो जनगोष्ठीया गासिबो जाथि जनगोष्ठीया जोंखौ हेफाजाब होदों आरो जों जेरै लुबैदों जिहेतु जोंखौ सहाय खालामदों बिपिएफ हान्जाखौ। जोंबो बिपिएफ हान्जानिफ्राय गासिबो जाथि जनगोष्ठीनि जिथु लुबैनाय बेखौ सुफुंनो थाखाय जोङो सेस्था खालामनांगोन। इउपिपिएल 0 माने बेथ' रायजोनिसो खोथा, आंनिथ' खोथा नङा। रायजोआ जायखौ मोजां मोनदों बेखौ सहाय खालामदों। दिनै इउपिपिएलआ रायजोनि थाखाय मा मावदों मा मावाखै बेखौ रायजोआ दिनै फिननाय होदों। जोङो अतते बिपिएफ हान्जा हिसाबै रायजोआ जेरै लुबैदों जेखौ आसा खालामनानै जोंखौ दिनै सहाय खालामदों जोंबो सहाय खालामफिनलांगोन बेखौनो आं खोथा होबाय। जिहेतु रायजोआ गोबां आसा खालामनानै सिउलिखौ एमएलए खालामबाय, रायजोनि आसा खालामनाय बादि बिथाङाबो मावनांगोन। दिपेन बर'आ जाहैबाय आबसुलि प्रेसिडेन्ट। आं बुंदों बियो आबसुलि प्रेसिडेन्ट। बियो बुंनांगौमोन खालि बर' जाथिनिल' आङो लिडार नङा, बिटिसिनि गासिबो जाथि जनगोष्ठीनि जानानै आं खामानि मावगोन, बयबो आंखौ सहाय खालाम होनना बुंनांगौ। खालि बर'ल' बुंबाय थादों बियो, बेवहायनो भुल जादों बेना। जायखिजाया जोङो रायजोनि थाखाय खामानि मावगोन स्पष्ट खोथा। आरो बिथांमोनाथ' दलखौनो आरो नामखौ सोलायबावसिगोन नामा, बिसोरनाथ' अयभास दङ। मन्थ्रिया जोंनि थाखाय गिदिर खोथा नङा, आं बुंबाय थादों। जोङो बिटिसिनि जौगानायखौ लानानैसो जोङो बार्गेनिं खालामगोन आसाम गभर्नमेन्टजों बास। मन्थ्रिखौ लानानै जोङो बार्गेनिं खालामनो गोसो गैया। जोंनो नांगौ बिटिसिनि जौगाखांनाय, बेनो आसल।